नोंसिनि अननायावनो आंना दिनै 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय। हाय गाइस, जों दायो बेलासिनि दसे बेरायग्लांहैलाबायनो थांनो नागिरदों जोङो गामि बारनानै। दायो थांगासिनो जोङो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो। सान्दुं दुंखादोंमोन, मोदान जोबखायो सान्दुङा, गरमबो। लोगोफोरजों दायो जों गामि बारनानै मोनसे गामियाव फैगासिनो दायो। ओमफ्राय बेलासियावथ' एसेबाबो बेरायनो लुबैयो नालाय मालाबा, ओमफ्राय बेरायनो फैदों आरो। ओमफ्राय आं दिनैनि दिनाव बिराद खुसि, मानो होनोबा नोंसिनि अननायावनो आंना दिनै 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय। आरो आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर। थेंक इउ, हाजासे गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय। आरो बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामबाय थादो, बिराद गोजोननाय मोनबाय आङो दायो। ओमफ्राय आंखौ बेबायदिनो सापर्ट होबाय था, हाजासे अनबाय था। बेबायदिनो आंबो नोंसोरखौ हानायखिनिखौ सापर्ट खालामबाय थागोन, आंनि साबस्क्राइबार लोगोफोर। जों दायो दखानावहाय माबा मोनसे जाना फैनोसै, बेरायनाय दायो सिंगामि सक होननाय दङ, बेयाव थांनोसै दायो। जों थांगासिनो आरो भिउफ्राबो जि मोजां जानानै दङ, लामायाबो नै जोंनिथिंजायनि लामाया। जों दायो चावमिन जानानै फैफिनबाय लोगोफोर, दायो न' फारसे थांबाय थानोसै जोङो। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर, बाय बाय।